हेलो खुलुमबाय बेनिसिमबो वेलकाम बेक टु दा चेनेल राजा खुंगुर इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि लाइभआव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो बरायहरफिनजोब्बाय। दहाय मोजां जायाखैमोन लाइभ खालामनाया। दहाय मोजां जायाखैमोन लाइभ खालामनाया ओमफ्राय दा नोंसोर माबायदि नुदों ओमफ्राय आंखौ नुगोन ना नुवाखै खोन्थाहरफिनदो फंबायमोन, जारुमोन, आगैमोन, आदामोन, बाजैमोन। दा नुदोंना नुवाखै मोजां खिन्थाहरफिनदो दे। नुबायना? र' मोजां नुवाखै माथो उल्थासो नुदोंना? र' दिस लानांगोन आं ना? दासो जादोंना? जाबायना? र' दै र' जाबायना? र' एबार आं कमेन्ट्स फरायफिनसै नोंसिनिखौ। र' जाबायना? जाबाय क्लियार? एभरिथिं इज फाइन राइट? अके। सिरोनाव नार्जारि दासो मोजां नुदों, थेंक इउ खोन्थानायनि थाखाय। दम जाबाय। सोमदोन जोहोलाव माबाफोर आदा खबरा मोजां? आंनि खबरा सोमदोन जोहोलाव। ओमफ्राय दा नोंसोर क्लियार नुजोब्बाय ना? भइसआबो मोजां क्लियार जाहैदोंना जायाखै गाहायाव कमेन्ट्स खालाम। आङो आलदा फनावसो नायबाय। ओमफ्राय जाबाय दे जित सानसुला नुदों आदा। द्रम उल्थासो नुदों। उल्था नुदों? ओमफ्राय रटेट खालाम र'। आंनि बिदिनो पर्ट्रेट दोनबाय दै। दे जाबायना? जाबाय। आं र' फरायस्लाबनो हायासै दै कमेन्ट्सफोरखौ। नै बिदियाव फरायबा नोंसोरो गाज्रि नुगोनलै आलदा फनाव नायनानै फरायोबा। आंनिफ्राय नायनानै फरायसै। दे एबारनिफ्राय कमेन्ट्सखौ स्टार्ट खालामफिनदो। नोंथांमोना मा कुइसन दङ गाहायाव कमेन्ट्स खालामबानो जाबाय। एबारनिफ्राय आं नायसै, दहायनिखौ फरायनो हास्लाबासै आरो आंबो लाइभ फैबाय थानाय जायाना। दिनैजोंसो सेकेन्ड टाइम। आङो फार्स्ट लाइभ खालामदोंमोन शिलंआव खालामदोंमोन, मार्चआवसो खालामदोंमोन। ओमफ्राय बेनिफ्राय दिनैसो सेकेन्ड टाइम। एबार कुइसन खालामदो, एबारनिफ्राय कुइसनखौ लानाय जासिगोन। सबितानिफ्राय लाजेननोसै। बिमल मा ओंख्रि जाखो आदा? आं ओंखाम जाथ'वाखै आं बिमल बसुमतारी। ओमफ्राय दे कमेन्ट्सआ नै गोमोरलाय मा जाखो? ओमफ्राय सबिता बर' आदा दिनै माथो जाखो फुंनि ओंखामखौ? ओंखामखौथ' जायाखै आं, ओरैनो मेगिल' जादों। ओमफ्राय नबजित खुलुमबाय। नबजित नोंथांखौबो खुलुमहरफिनबाय। मिथिसार बसुमतारी हेल'। सोमदोन जोहोलाव आदा नों दा बहा दं? आङो दा गुवाहाटियाव दं फंबाय। ओमफ्राय किरुत 2013 माला हाबा जागोन नों आदा? दानो हाबा जाथ'वा फंबाय, आंबो फरायोसो। ओमफ्राय डिएन माइक्र' फकास नोंथाङा भिडिअ रेकर्डिं खालामनायाव मा केमेरा इउज खालामो? आं जेबो एक्सट्रा केमेरा इउज खालामा, आं स्मार्टफन इउज खालामो। ओमफ्राय अमा खाजि हेल' अमा खाजि, आंनोबो लाबो अमा खाजिखौ। नेक्स्ट धनिराम जाबाय आदा? औ जाबाय। ओमफ्राय बर' सेंग्रा नोंखौ दाख्लै नुदोंमोन आं गुवाहाटियाव, निला गस्ला आरो गोसोम लंपेन्ट। औ नुदोंमोनबा नोंथांमोना रायज्लायनो हागोन। ओमफ्राय आरो आं मोनसे रिकुवेस्ट खालामनो लुबैदों, नोंथांमोना पाब्लिक प्लेसआव आंजों रायज्लायोब्ला डाइरेक्ट आंनि साबसक्राइबार होननानै बुंग्रो आरोना। आं एकदम गोनो गोथो जायो। एकदम आंबो एखमबा अबेबा माबाफोर बिजि थायोना, ओमफ्राय एकदम बागदावनो नागिरो आरोना, गिनो नागिरो। जेनेबा साडेनलि डाइरेक्ट रायलायोबा सिनायखानाय बायदि नोंसोर जुदि रायलायोबा आंबो एसे आन्दायनो नागिरो आरोना। आं नोंनि साबसक्राइबार होननानै नों खिथाग्रो, ओमफ्राय नङाबाथाय आङो बिराद आन्दायनो नागिरो आरोना। जेन'बा नोंसोरथ' सिनायनानै थानोसै आंखौ, ओमफ्राय आं नोंथांमोनखौ सिनायलाना, बेनो एसे दिगदार जायो। ओमफ्राय कमेन्ट्सआ नै फरायस्लाबनो हायासै दै। जायखिजाया नोंथांमोननि कमेन्ट्सखौ फरायस्लाबनो हायाखै गाज्रि दामोन दै। नोंसोर कमेन्ट्स खालामफिनबाय था फरायो, जुदि नोंथांमोननिखौ फरायाखैबा। मोजां नुदों दासो। दानसोरां बसुमतारी दहायनो उल्था नुदोंमोन। औ दा मोजां जाबायना? रकस्टार बड'लेण्ड हेल'। बड'लेण्ड गेमार जाबाय आदा। एभरिथिं अके बिमल। नै मारै जाखो? ओमफ्राय बर' सेंग्राया बुंदों नोंखौ, औ बर' सेंग्रानिखौ रिप्लाइ खालामबाय। सानसुला बसुमतारी बहा दं आदा? आं दा गुवाहाटियाव दङ फंबाय। प्रितम बसुमतारी मय दं आदा? गुवाहाटियाव। ओमफ्राय जौस्रां हेल' जौस्रां। रकस्टार बड'लेण्ड मा खालामदों? आङो दा नोंथांमोनजोंनो रायज्लायगासिनो दङ। गोसोबादि नोंथांमोनहा गाहायाव कमेन्ट्स खालाम, गोसोबायदि एन्सार हरगोन आं दानो।
ओमफ्राय जस दै सोमदोन जोहोलाव थेंक इउ खोन्थानायनि थाखाय ओमफ्राय साबित्रि बर' बसुमतारी हेल' खुलुमबाय खंखर मोसाहारि आदाखौ हेन्डसामसिन नुथारदों दिनै गोजोननाय थाबाय ओमफ्राय ओरैबायदि गरमावनो माबायदि गानदों अननानै बेनि थाखाय एसे मोजां मोजां कमेन्ट्स हो एसि गैया मा गैया फांखाबो होजाया ओमफ्राय साबित्रि बर' हेल' अलखा बरगयारि बिरखां महिलारि माबोरै दङ आदा मोजाङै दङ अलखा नोंलाय मा खबर बिरखां मुसाहारि मिजिं बसुमतारी आदा आं इउटुब खुलिबा आंखौ हेफाजाब खालामनांगोन जागोन दे आं बयखौबो हेल्प खालामो ओमफ्राय बोरो कमेन्ट्सआ बिमल आदा नों दा मा फरायबाय दं आङो दा मास्टार्स खालामगासिनो दङ मास्टार्स जोबाखै थारुन रामसारि आदा बेसे फरायखो फरायनाया आङो एमएससि खालामगासिनो एमएससिया जोबाखै एसे दंबावो ओमफ्राय दिपालि बसुमतारिया सोंदों हाय लाइभ नामा आदा औ दिपालि बसुमतारि दा लाइभ फैदों आङो गोसोबायदि कमेन्ट्स खालाम गोसोबायदि डाइरेक्ट रायज्लायनो हागोन आंजों दावगालु ब्लग बाजै दंना गैया दा हे बाजै लाथ'वाखैलै आङो आरो नोंनि बिब' दंबा हर आंनो मोजांखौ ओमफ्राय अननायनि नेरसोन असाइस जेरावबो जेरावबो बेरायाखै नामा मैयासो बेरायदोंमोन ब्लग खालामदोंमोन ओमफ्राय नोंथांमोनहा जुदि नुवाखैब्ला दहाय फुङाव आपल'ड खालामबाय नायनो हागोन मैयानि भिडिअखौ ओमफ्राय दासान्दि नोंथांमोनहा गोबाङानो कमेन्ट्स खालामदों आं दा रिप्लाइ खालामनो लुबैदों बेखौ मानो भिडिअआ कन्टिनिउ जायाखै होनबा ओरैबायदि बिजि अबस्थायाव दङ दासान्दि ओमफ्राय थेवब्लाबो आं नाजाबाय थादों उइकलि भिडिअ आपल'ड उइकलिथ' नङा दैलि भिडिअ आपल'ड खालामनो ओमफ्राय दैलि भिडिअआ बिराद इम्पसिबल जायो ओंखायनो आं उइकलि जेन'बा मोनब्रैसिम आं भिडिअ आपल'ड खालामनो नाजाबाय थागोन ओमफ्राय गोमसारा होनदों गुवाहाटियाव मा खालामदों आङो मास्टार्स खालामगासिनो दं मास्टार डिग्रि उदां हेल' आदा हाय उदां सार बसुमतारी दिंखार बसुमतारी ब्र नों इउटुबखौ पार्ट टाइम जब हिसाबै मावो ना आरो गुबुन अफिसियेलबो मावो इउटुबा आंनि थाखाय प्रफेसनेल पार्ट टाइम नङा फुल टाइम आं इउटुबाव खामानि मावो ओमफ्राय आगोलहाय आङो दस्रा जब मावोमोन ओमफ्राय आङो दा फरायफिनगासिनो दं ओमफ्राय नेक्स्ट मनन्जय बरगयारि खबरफोरा मोजां ना आदा खबरा मोजाङानो मनन्जय बरगयारि नोंथांनियालाय मा खबर ओमफ्राय दिनेन्द्र मुसाहारि हेल' आदा हेल' दिनेन्द्र मुसाहारि ओमफ्राय प्रिति नार्जारि आदा नों न'आव दं नामा आङो न'आव गैया प्रिति नार्जारि ओमफ्राय फैलाव नार्जारिया बुंदों आइया आंखौ फेसबुकआव एक्सेप्ट खालामाखै फंबायमोन जारौमोन आगैमोन आंनिया फेसबुकआव आंनि पार्सनेल एकाउन्टआव 5000नि बारा फ्रेन्ड्स दङ फेसबुकआव 5000 जननि बारा फ्रेन्ड्सआ एक्सेप्ट खालामजाया दा बेनि थाखायनो नोंथाङा आंजों कन्टेक्टआव थानोबा फेसबुक पेज दङ बेयाव नोङो फल' खालामनो हागोन ओमफ्राय फेसबुकआव आंना फ्रेन्ड एक्सेप्ट खालामजाला नोंथांमोना आंनि फ्रेन्ड रिकुवेस्टखौ एक्सेप्ट खालामाखै होननानै गाज्रि दामोन आं गले गले रिकुवेस्ट खालामबाय ओमफ्राय नोंथांमोना लाइकखौनो होआखै माथो र' सन्जय हेल' आदा नोंगौथ' औ हेल' औ सन्जय फनिन मुसाहारि जाखांबाय नामा ब्र' जाथ'वाखै फंबाय मा खबर फनिन बेरायनो फै जोंना दुर्गा फुजायाव आं न'आव थांगोन ना दाउ जाहरगोन आं नोंनो दिनेन्द्र मुसाहारि हेल' आदा हाय दिनेन्द्र ओमफ्राय दिपालि आइ एम फ्रम शिलं दिपालि बसुमतारि दा आङो शिलंआव गैथ'वा खिन्थु शिलंआ आंनि सेकेन्ड हम बियो ओमफ्राय कानिस ब्रह्म आदाया दा फरायनाया बेसे थांखो फरायनायाथ' जोबथाहैबायमोन एसे जोबथानायनि एसेयाव थाद'हैनानै दं ओमफ्राय सोर सोंबावदों कामिला बसुमतारि वेलकाम ओमफ्राय सानसु भिडिअखौ मानो थाब हगारला ब्र' भिडिअखौ हगारैनि जाहोनानो जाहैबाय आङो दा बिराद बिजियाव दङ दासान्दि ओमफ्राय थेवब्लाबो आं नाजाबाय थायो भिडिअखौ कन्टिनिउ खालामो आं नेक्स्ट उइक
जायखिजाया नेक्स्ट उइकआव कन्टिनिउ जानाय नङा भिडिअ'आ आङो अक्ट'बरनिफ्राय कन्टिनिउ खालामनो नाजागोन उइकलि मोनब्रै नाजाबाय थागोन आं सुदेम बसुमतारी हेल' आदा हाय हेल' गुवाहाटि मा जायगायाव दं आदा सानसुमा ब्रह्म आं गुवाहाटि गरसुआव थायो दानसोरां बसुमतारी आदा ओमफ्राय इउटुबनिफ्राय आर्निंस खालामनाय भिडिअ आपल'ड खालामबासो मोनबा मानोना जायखिया मान्थलि मोनो आदा इउटुबाव फैसाखौ बुरजा खामायनोबा भिडिअ आपल'ड खालामबाय थानांगौ ओमफ्राय इसिबां माने नों साइकेल सालायोना बाइसाइकेल सालायबा नों इसिबां खरा गागोन इसिबां माने साइकेला खारबाय थागोन ओमफ्राय नों साइकेलखौ जुदि लासै गायोबा खम जागोन आरो आर्निंसफ्राबो बेबायदिनो उदांसार बसुमतारी आदा नों बबेनि दिनैसो नुबाय नोंखौ उदांसार बसुमतारी आङो क'क्राझारनि ओमफ्राय कामिलाया मा बुंदों मा खालामदों आदा आङो ओरैनो दं माने नोंथांमोनजों रायज्लायगासिनो दं टाइम दिहुननानै नोंथांमोननि थाखाय आं टाइम दिहुननानै लाइभ खालामदों ओमफ्राय आङो सानडे कमेन्ट्स बक्स भिडिअखौ दिनै खालामजोंनो जासिगोन होननानै आङो आसा थाबाय मानो होनबा डाबल बा इन्ट्रेस्ट जाया ओमफ्राय जांगिला बुंदों गुड मर्निं ब्र गुड मर्निं जांगिला इस्लारि नोंथांनिसिमबो खंखर मुसाहारि जोंना बड'लेण्डखौ माला जागोन जाखो आदा आंथ' बेखौ बुंनो हाला बड'लेण्डनि लिडारफोरासो मिथिसिगोन मानो होनबा मारै बुंबावनो आंलाय नोंथांमोना बड'लेण्डनि लिडारफोरनाव सोंदों बिसोरसो मिथिसिगोन बड'लेण्डखौ माला मोनो बिसोरसो मिथियो आंनाव सोंनानै जेबो जानाय नङा बेयो बुद्धदेब नार्जारि हेल' आदा हेल' बुद्धदेब फंबाय MBA नार्जारि क्रिएसन मा ओंख्रि जाया आदा ओंख्रिखौनो संबावाखै आं जाथ'वाखै ओंखामखौ ओमफ्राय गुवाहाटि मा जायगायाव ब्रादार गुवाहाटि गरसुक रुपालि बसुमतारी हेल' हाय रुपालि फुंखा बरगयारि माबोरै दङ आदा मोजाङै दङ फुंखा बरगयारि ओमफ्राय जोंमा बर' मा खबर आदा मोजां खबर जोंमा नोंनियालाय मा खबर बांसिनानो मा खबरखौनो सोंथारा माथो आंनाव मा खबर खनसे बयबो सोंजोबदे मोजां खबर आंना ओरैबायदि मोजां खबर दासानदि ओमफ्राय एखमबा गाज्रि खबरबाबो मोजां खबरावनो खालामनानै लायो आं गाज्रिबाबो मोजांबाबो एखेखा नालाय ओंखायनो गाज्रिबाबो मोजांबाबो गासिबो एखे ओमफ्राय अन्थाइ बर' फुजाखौ अबाव नायगोन ब्र फुजाखौ आङो क'क्राझाराव नायनो सानदोंमोन ओमफ्राय आं मोनसे एनाउन्समेन्ट खालामनो सानदों बाहायनो लाइभथ' नङा मा होनो मिटआप नोंथांमोनजों आङो साबस्क्राइबारजों लोगो हमनाय मोनसे खालामनो सानदों नोंथांमोना बेखौ फुजायावनो खालामनो सानबाय आं अक्ट'बराव दुर्गा फुजायाव आं क'क्राझाराव थांगोन बाहाय सानसे बिदिनो 2 घन्टासो टाइमाव आरोना 2 घन्टासो टाइमनि गेजेरावनो नोंथांमोना जाय आंजों खामानि दं जाय रायज्लायनो गोसो फैनो हागोन गौराङाव आं बेखौ उनाव एनाउन्समेन्ट खालामफिनगोन ओमफ्राय दा थेवब्लाबो ओरैनो एडभान्स खिथाबाय आं ओमफ्राय दा बबेसिम फरायखोमोनथाय सोरनि बिमल आदा मानो थांदों गुवाहाटियावलाय आं गुवाहाटियावनो थायो फंबाय ओमफ्राय खनक बर' आदाया फरायबाय दं नामा औ आं फरायगासिनो दङ ओमफ्राय आगोलहाय आङो जबबो मावोमोन गेजेर खन्दआव आङो द्रप थादों BSc कमप्लिट खालामखांनानै जब मावदों आं ओमफ्राय BSc कमप्लिट खालामबाबो जबखौनो मोननो नागिरा मास्टार डिग्रि गैयाबा ओंखायनो मास्टार डिग्रि दा खालामफिननाय दा जोबहां माने मास्टार डिग्रियावनो दं आरो दाबो ओमफ्राय खनक बर' आदाया फरायबाय दं नामा राजेश बसुमतारी मा खबर आदा मोजां खबर राजेश बसुमतारी नोजोर मुसाहारि आदा नोंहा आइ बाबा दंना गैया आइ बाबा दङ नोजोर मुसाहारि रकस्टार बड'लेण्ड टेटनि माबाफोर गोदान खबर मोनदों नामा रकस्टार नोंथां टेटनि गोदान खबर आपडेटआनो जाहैबाय बेनो आंनि थाखायबो बिराद दुखु आंनाव बिएडबो गैया डिएलएडबो गैयाना ओमफ्राय आगोलहायना दाख्लैहाय 17 ना 18 मोन लास्ट डेटआ ओमफ्राय बिनि सिगाङाव ना टेटनिया डिएलएड गैयाबाबो बिएड गैयाबाबो खालि फार्स्ट स्विंनि अपसनाव होबानो एप्लिकेसन फर्मा एक्सेप्ट जादोंमोन ओमफ्राय दाख्लैनि गोदान आपडेटनिफ्राय लास्ट डेटनिफ्राय एक्सटेन्डेड जादोंमोन ना दा बेनिफ्राय डिएलएडजों बिएडनि बै एडमिसन माबानि फर्मखौ मा होनोमोनलाय रिसिप्टना माबा होलायलायनांगौ ओमफ्राय गैया आरोना डिएलएड बिएड लानाय गैयाबानो एप्लाइखौनो खालामा दा ओमफ्राय जाय एप्लाइ खालामखादोंमोन बिसोरनिया साफा केन्सेल जाजोब्बाय ओमफ्राय दा आंबो एप्लाइ खालामनो हायासै आंबो एप्लाइ खालामनो नागिरदोंमोन टेटनिखौ ओमफ्राय बर' जोहोलावारि नुथारदों आदा दिनेन्द्र मुसाहारि थेंकिउ गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम बड'लेण्ड गेमार आदा मोजां मोनदों दिनै बिदि लाइभखौ थेंकिउ बड'लेण्ड गेमार कामिला बसुमतारी मा खबर आदा मोजां खबर कामिला खन्थाइ गयारि माबोरै दं आदा मोजाङै दं खन्थाइ नोंलाय माबोरै दङ ओमफ्राय दारमास बसुमतारी मेसेज रिट्रेक्टेड
Rahi Basumatari, good morning Ada. Good morning Rahi. ओमफ्राय बिरखां बसुमतारी बर' जोहोलाव नुदों आदा गोजोननाय थाबाय बिरखां। ओमफ्राय अलखाया बुंदों मोजाङै ब्र' औ मोजाङैनो दं नोंलाय माबोरै मोजाङै दं ना गाज्रि दं खिथादो आंनोबो। बर' सेंग्रा आदा नोंखौ माथो मा होनदों आदा माथो होनो सानदोंमोन नाथाय गिदिर गोलाव फेमास मानसिफोरखौ माथो होनो लाजिनाय मोनोलै आदा। ओइ जेबो नङा बर' सेंग्रा आं फेमास मानसि नङाथ' आङो फेमास मानसि नङा आङो नोंसोर जेरै आंबो बेबायदिनो। ओमफ्राय बड' इन्टारा बुंदों आदाया जौ लोंगोन ना लोङाथाय बड' इन्टार लोङो बड' इन्टार गासिबो लोङो ओमफ्राय लोङो। ओमफ्राय एस एन मिक्स हाइ ब्रादार हेल' एस एन मिक्स आदा दिनै लाइभ नामा औ बड'लेण्ड गेमिं दिनैहाय लाइभ गोसोबायदि कमेन्टस खालाम आङो नोंथांमोनजों 30 मिनिटसो थानो हागौ लाइभआव नेटपेकखौ नायग्रोनांगोन नेटपेकआवथ' दहाय आं भिडिअ आपल'ड खालामबायना 2 GB जोब्बाय ओमफ्राय दा नै 2 GB दंबावो दं मेरला 1500 MB दंबावो गोसोबायदि रायज्लायनो हागोन। ओमफ्राय केशर ब्रह्म हेल' आदा माहानिफ्राय लाइभ स्ट्रिम खालामग्रा जाखो केशर ब्रह्म दिनैसो लाइभ खालामदों आगोल फार्स्ट मार्चआव खालामखांबायमोन आं लाइभखौ ओमफ्राय दिनै लाइभ खालामदां नोंथांमोनजों डाइरेक्ट लाइभ रायज्लायनो लुबैनानै। ओमफ्राय आरो नोंथांमोननि कमेन्ट्सफोरखौ रिप्लाइ खालामजोबनो हायाना बेनि थाखायनो दिनैहाय लाइभआव फैनाय जाबाय। बारदै नार्जारि हेल' बारदै अनिल स्वर्गियारि हाय आदा मोजां ना माबोरै दं औ मोजाङैनो दं अनिल स्वर्गियारि। ओमफ्राय फुंखा बरगयारि खबरा मोजां ना आदा औ खबरा मोजाङैनो दं फुंखा। ओमफ्राय नेक्स्ट स्टन डि क्रिएसन आदा खबरफोरा बोरै खबरा मोजाङैनो दं स्टन। सन्जय बसुमतारी हाय ब्र माबोरै दं मोजाङैनो दं सन्जय बसुमतारी। रनसाय हेल' ब्र खबरा बोरै मोजाङैनो दं रनसाय। ओमफ्राय बिमल आदाना आराम मोननाया बबेनि आराम मोननायानो गैयालै फंबाय। आफिसार ब्रह्म दारिया समायना ब्र गोजोननाय थाबाय आफि दारिया समायना होननायनि थाखाय आंनिखौ। ओमफ्राय र' आं एसे केमेराखौ एसे स्टार्ट खालामनाय जायो र' गोजान नुबायना एबार फुल नुदों गोलाव ओमफ्राय नेक्स्ट र' बाबुमोन कमेन्टआ थाबथालांबाय बेखौ फरायखांबाय आदा सन्जय रनाल्ड ब्र खबरा मारै मोजां खबर रनाल्ड बिमल खौ फरायखांबाय अफिसार फरायबाय दिदोम बसुमतारी ओइ एमजेदा हेल' दिदोम। दानसोरां नुखांबाय आदा एस क्रिएसन आदा नोंना 50K जाना फैसाया बेसे हाबखो फंबाय बिदि साबसक्राइबारजों जेबो फैसा खोथा गैया। ओमफ्राय नेक्स्ट बोरै जाफुं बर' हाय आदा मा खबर मोजां खबर जाफुं। दिगन्त बर' गुवाहाटि मायाव दं आदा आं गुवाहाटि गरसेबाव दङ ओरैबायदि गरम मोनबाय दे आं खुनोसैसो नामा नैबेखौ। ओमफ्राय दिपालि बसुमतारी आदा आं लाइ मुख्रायाव नुनाय बादि मोनदोंमोन आदाखौ लाइ मुख्रायाव आदसा दिपालि आङो शिलंआवनो बांसिन थानाय जायो नुनो हागौ। ओमफ्राय भारत मुसाहारि आदा मोनना न'खराव साबेसे दं जोंना न'आव साब्रैल' दं गासै साबामोन सासे आब'आ हाबा जाबाय ओमफ्राय जोंनि आइ आफा ओमफ्राय आंनि आब' सासे दं आब' सासेखौथ' नोंथांमोना भिडिअ'आव नुबाय थाखायो ओमफ्राय आं साब्रै आरो दा जोंनि न'खराव ओमफ्राय आब' सासेया हाबा जाबाय दा साब्रैल'सै। ओमफ्राय मावफुं आदा गगा मोनदों नामा औ गगा मोनदों दाख्लैनिफ्राय गगा मोनफिनदों आं ओमफ्राय बेनिफ्रायनो लोमजानायजों जाबजों दाख्लै लास्ट उइकआव बिराद खम भिडिअ फैखादों मोनसेल' आपल'ड खालामदों ओमफ्राय दा नैबे उइकआव मोननैसो खालामनो हाबाय आरो खुनुरुखुम। ओमफ्राय सोरनि दं एबार सोरनिसिम फरायखोमोनलाय मावफुं दानसोरां बाजै लाबा जोंनो फार्स्ट खिथा जागोन दानसोरां बसुमतारी नों बाजै लाबा फार्स्ट नोंथांमोननो खिथागोन गार्लफ्रेन्ड लाबा र' आङो गार्लफ्रेन्ड लानोसै र'। ओमफ्राय एबार सोरनिमोनलाय कमेन्ट अलखा बरगयारि 50K जानायनि फेमिलि भिडिअ खालामदो आदा आं नोंथांमोननो खालामनो सानगासिनो थारमाने प्रब्लेमा जाबायना
आंबो न'आव थाया ओमफ्राय आब'जों आइजों न'आव थायो आरो बाबायाबो न'आव थाया दा बेनि थाखायनो ज' लाबोनो बिराद दिगदार जानानै दं आं आसा खालामो आं थाबैनो लाबोनो हागोन ओमफ्राय जुदि लाबोनो हायाब्लाबो आं नोंथांमोननो फट'खौनो आपल'ड खालामगोन ओमफ्राय खन्थाइ गयारि आंनि नामा खनसे बुंलाय आदा खन्थाइ गयारि ओमफ्राय राहि बसुमतारी नायनोनो हाया आदा आंना लाइभखौ नोंना नेट प्रब्लेम जानो हागौ राहि नोङो नेटआ स्ल' जाबा लाइभआ मोजां जानो नागिरा नायनायाव ओमफ्राय मनरन्जन बरगयारि आंनाबो मोजां ओमफ्राय कुल बय मिस्टेक क्या लिख रहा है बड'टेक मा ओंख्रि आदाना ओंखाम जाथ'वाखै फंबाय बड'टेक दैमालु एप हेल' आदा माबोरै दं मोजाङै दं दैमालु एप निउटन नार्जारि लाभ इउ फ्रम कार्बि आंलं लाभ इउ टु ब्र निउटन नार्जारि खनसाय ब्रह्म आदा मानो जबफोरनि नटिस होआ फंबाय आंनि चेनेलनि कन्टेन्टआ जब नटिस आपडेट खालामनाय नङा मोनसे इउटुबाव नोंथांमोना इउटुब नायनायनि सिगां मोनसेखौ फकास खालामग्रो साप'ज नोङो दखानाव थांबाय गालामाल दखानाव मा मोनो ओमफ्राय नोङो देलायग्रा दखानाव मा मोनो ओमफ्राय नों रेस्टुरेन्टाव मा मोनो रेस्टुरेन्टाव नोङो जुदि नोङो संख्रि फानो नामा होननानै बिबायथ' नों मोननाय नङाना दा बेबायदिनो इउटुबाव आलदा आलदा केटागरिसनि माबा मोनसे कन्टेन्टजों थांबाय थानांगौ दा बेहाय नों दिनै माबा खालामबाय गाबोन खालामबाय बिदिजों जाया ओमफ्राय आंनियाव नों बेरायनायनि नुगोन मटिभेसन मोनफा मोननै नुगोन जानाय लोंनाय नुगोन बिसोरनि गेजेराव नोंथाङा भिडिअ नुबाय थागोन बुजिबायना ओमफ्राय नेक्स्ट ओमफ्राय आदाया दैमालु बसुमतारी नोंना फादारा मा जब मावो जोंनि फादारा डिफेन्सआव मावो ओमफ्राय सुबुंस्रि बर' हाय आदा हेल' टि सिरिस मणिपुरि लाभ इउ ब्रादार फ्रम मणिपुर लाभ इउ टु फ्रम आसाम टि सिरिस मणिपुरि नंबो नंसि if I wrong please pardon me okay and बर' सेंग्रा नों जब मावो ना मा आदा आं आगोलहाय जब मावोमोन ओमफ्राय आं दा जब मावथ'ला ओमफ्राय रोंसार बर' मोजां नुदों आदा गोजोननाय थाबाय ओमफ्राय शिट अन्नानै फन दाहरथ' थुलुंगा र' प्लिज आं लाइभआव दङ फन दाहरथ' र' सिरियासलि ओमफ्राय र' फरायस्लाबनो हायासै दै आङो बबेनिफ्राय मोनलाय लास्ट कमेन्ट्सआ र' सेस बबेनिफ्राय आं फरायस्लाबनो हायासै थालांबाय नोंथांमोना गाज्रि दा मोनसे बे सिगांनि कमेन्ट्सआ थालांबाय दे आं बोखोबाबो मोनासै अन्नानै कमेन्ट्स खालामफिनदो गाहायाव जाय जोंनि कमेन्ट्सखौ फरायाखै फरायस्लाबनो हायासै माखासे कमेन्ट्सखौ अन्नानै गाज्रि दा मोनसे जायखिजाया आं बारख्ल'नानै फरायसै पिएन अफिसियेल आदा लाइभ लाइभ मोजां गोजोननाय थाबाय हरखा बिश्वकर्मा आं नोंनि फेन ब्र' ट्राइबआ गुबुननिबाबो गोजोननाय थाबाय हरखा थेंक इउ स' माच काबिता बर' मा खालामदों आङो ओरैनो दं जिरायनानै नोंथांमोनजोंनो रायज्लायगासिनो दं ओमफ्राय बर' सेंग्रा जोंनि फेसबुकआव नोंसोरनि बायदि मानो नङालै आदा एक्टर आरो एक्ट्रिसफोरनि एसे बेलेग मानो आं एक्टरबो नङा एक्ट्रिसबो नङालै फंबाय ओमफ्राय सोलो बसुमतारी मोजां आदा राजा खुंगुर ओमफ्राय कबिता बर' अबाव दङ ब्र' आङो गुवाहाटियाव दङ मुंमा नार्जारि गुड मर्निं ब्र' नोंनि जिखि भिडिअ जाया मानो आङो नायनो मोजां मोनो गोजोननाय थाबाय मुंमा नोंथांमोना दा कमेन्ट्स खालामा मा खालामनो गोसो थाब खालामदो ओमफ्राय पार्सनेलखौ बारा दासोंथ'सै आं बिराद रिप्लाइ खालामखांखाबाय दहाय ओमफ्राय खाब्रां दैमारि हेल' हाय बिरखां नार्जारि आदानि जबा गभर्नमेन्ट जाबाय नामा आगोलहाय प्राइभेटसो मावोमोन आं दा जबखौनो गारथ'नानै लेखासो फरायफिननानै दं बिरखां नार्जारि गभर्नमेन्ट जबखौलाय अफाय मोनबावनो बिराद जाला ओमफ्राय डि टिउब गुड मर्निं आदा गुड मर्निं डि टिउब गान्जा फाग्ला लाइक होबाय आंबो नोंखौ लाइक होफिनबाय ओमफ्राय काबिता बर' मा जाखो ब्र' मोजाङैनो काबिता ब्र' सोमफिनलांलायबाय आहा आरबि ब्लग्स मा जब मावनायमोन आदा आगोलहाय टिचारमोन
ओमफ्राय आगोलहाय मोनसे माबायाव मावोमोन आं कम्पानियाव बेखौनो नांलायला थांबाय बे आगोलनिया जोब्बाय ओमफ्राय बड' इन्टारमिजिं आदाया बर'नि सोर हिर'खौ साबसिन मोनो आदा आंनि फेभरेट नोंनि फेभरेट हिर'आ सोर एक्सुवेलि आङो दानि गोदान गावबा गाव बयबो इन्टारेस्टेड थायो जेनेबा भिडिअ खालामनो मानो होननानै ओमफ्राय बिदिनो गाव फैसा गारनानै भिडिअ खालामो ओमफ्राय बिसोरखौ मा होनो जेनेबा आङोथ' गोदोनिफ्राय लायोबा जायनाखि एक्टिं गासिबो मोजां आङो राजिब ब्रह्मखौ मोजां मोनो बे दानिबाबो गोदोनिफ्रायनो आं राजिब ब्रह्मखौ मोजां मोनो बिनि एक्टिङा जोबोद मोजां जायो बेनि थाखायनो ओमफ्राय सुबुंस्रि हेल' टि हार्ट जोबोर मोजां नुदों आदा नोंखौ गोजोननाय थाबाय टि हार्ट मानजिल ब्रह्म आदा मा ओंख्रि जाखो ओंखाम जाथ'वाखै फंबाय निप्स गेमिं आदा हेल्प मोनगोन ना येस अफकर्स डेफिनेटलि ओमफ्राय आदा नोंनि आब'आ मा भिडिअ बानायो खिथा आंनि आब'आ भिडिअ बानाया आंनि आब'आ आंनि भिडिअआवनो दंखायो नोंथाङा नायनानै आंनि ब्लगावनो दं मेरला ओमफ्राय Kavita bro, how are you? I'm fine, thank you. What about you, Kavita bro? बेखां नार्जारि मा ओंख्रि जागोन आदा ओंख्रिया दाउ संनाय दंखायो दाउ जागोन आं ओमफ्राय सोमदोन नार्जारि आदाया बेसे गोजौ सोमदोना सोंदोंमोन आं दहाय कमेन्ट्स नुदोंमोन आंनि हाइटआ 5.9 अलमस्ट 6 ओमफ्राय वेटआ जाहैबाय 60 to 65 ओंखाम जानाया मोजां थाबाय थायोबा 65 64 थायो ओमफ्राय एखमबा ओंखाम जानाया थिग जायाबा 60 थाफैयो ओमफ्राय साइखं सरगियारि गुड मर्निं आदा खबर मोनगोन ना फ्रम उदालगुरि डिस्ट्रिक्ट मोजां खबर नोंथां नोंनियालाय मा खबर ओमफ्राय पबित्र बरगयारि मोजां नुदों इउएन होख्राव बड' हेल' आदा माबोरै दं मोजाङै दं इउएन होख्राव बड' नोंथां फंबाय दैथुन दैमारि मा ओंख्रि जाखो आदा ओंखाम जाथ'वाखै फंबाय ओमफ्राय नोंथांमोना लाइकखौ होआखै नामा लाइक होदो एसे थाब बुरजा लाइक हो ओमफ्राय आङो साडेनलि लाइभ फैनाय हिसाबै मानसिफ्रा भिउवार्सफ्रा बारा मोनथियाखै र' जेबो नङा ओरैबायदि गरम मोनबाय दे आं आदा नोंसोर आब'आ मा खालामो दा आंनि आब'आबो टिचार मास्टार बेबो मोजां मिजिं ब्रह्म आदा आसामाव टप 1 पाबजि गेलेग्राया सोर आं आसामनिखौथ' मिथिया दे खिन्थु बै पाबजि प्लेयार्सफोर दंना डायनाम' माबा चेनेल दंना इउटुबाव आं पाबजि गेलेया दे ओमफ्राय आगोलसो गेलेयोमोन ओमफ्राय माया मा दिपआव साइन्स सानसुला आङो बटानि डिपार्टमेन्टनि साइन्स ओमफ्राय आदाया अबाव थायो आं गुवाहाटियाव थायो दा एसएन मिक्स आं ओंखाम जादों ब्र' दे जाबाय था फंबाय ओमफ्राय मा ओंख्रि जादों फंबाय एसएन मिक्स मानजिल ब्रह्म मा ओंख्रिया दाउसो जाथ'वाखै थेवबाबो खिथाबाय आं इउपिएससि प्रिलिम्स क्लियार जादों नामा आदा इउपिएससि आंना क्लियार जायाखै दे आङो दाख्लि होदोंमोन ओमफ्राय आं नोंथांमोननो इनफर्मबो खालामाखै क्लियार जायाखै राहुल ब्रह्म आंना इउपिएससिया प्रिलिम्सआ क्लियार जायाखै एसे बिराद हार्डआथ' नङा माने आर्ट्स बेकग्राउन्डनिफ्राय एसे साबसिन जायो माने बिराद आर्ट्सनि कुइसन सोङो एकदम हिस्ट्रिनि ओमफ्राय ल' आरो कारेन्ट एफेयार एसे बिराद एक्टिभ थानांगौ इउपिएससि क्लियार जानोबा प्रिलिम्सखौनो क्लियार जानो हायाखै आंथ' खस्थ' टेलेन्टेडफ्रासो पास जानो हागोन बेफोरबायदिखौ इउपिएससि क्लियार जानांगौ इसिबां माने गोरलै खोथा नङा ओमफ्राय कक' नार्जारि ओंखाम जाबाय नामाब्र' जाथ'वाखै फंबाय बाक्सदि अफिसियेल ब्लग आदा शुट आउट खालामना हो आदा प्लिज सियर ब्र' ओमफ्राय गुड मर्निं ब्र' मर्निं रिनक नार्जारि दैथुन बरगयारि दारि लानोसै नामा दा दारिखौ आङो लायो लानाया ओमफ्राय दारिखौबाबो गाज्रि नुयो ओमफ्राय दारिखौ बाराद्राय गोलावबाबो गाज्रि नुयो ओंखायनो आं ट्रिम खालामो बेखौ ओमफ्राय दैथुन बरगयारि खौ खोन्थाखांबाय कबिता बाय बाय कबिता बर' जेट नार्जारि आंनि निक नेमाबो राजा दादा जित नार्जारि मेथाइसो जागोन होनबा साननायजों जोंहा मेथाइ जित नार्जारि राजा बर' इन्टार लडिं जाबायलै आदा आंना नेट प्रब्लेम जाबाय नोंना फंबाय दे नों ओरैनो दोन्थ'नानै थाबाय दा ओमफ्राय दसे उनावसो एडजास्ट जाफिनो नेटआथ' आंना स्पिडखा दै आंनाव नै नेटआ बिराद स्पिड ओमफ्राय आदा बड'लेण्ड गिमिया बुंदों आदाया मा डिस्ट्रिक्टनिफ्राय आङो क'क्राझारनि फंबाय ओमफ्राय डिटिउबा बुंदों आदा गुवाहाटि अबाव दं गुवाहाटि गरसुगाव दं खाब्रां दैमारि हेल' ब्र' हाय बास्ता ब्लग्स नाइस थेंक इउ बास्ता ब्लग्स
इभेन होख्राव ब्र माबोरै दं आं मोजाङैनो दं फंबाय इभेन होख्राव बड' शिल बसुमतारी लाभ इउ ब्र लाभ इउ टु ब्र शिल उरखाव बसुमतारी ब्र नोंनि इउपिएससि प्रिलिम्सआ बोरै दंमोन प्लिज इनफरमेसन आंनि इउपिएससि प्रिलिम्सआ क्लियार जायाखै ओमफ्राय जुदि मोजां रोखोमनि प्रिपारेसन खालामबा इसिबां माने गोरा नङा इउपिएससिआ माने मानसिया एकदम ओमफ्राय आर्ट्सनि माखासे एसे कुइसन थायो बिराद ओमफ्राय मेथ्सआ एसे गोरा जायो बेल' बै इउपिएससिनि प्रिलिम्सनिया इंलिसाबो इसिबां माने गोरा जाया ओमफ्राय पेसेज लिरनांगौ आरोना ओरैनो मोनसे पेराग्राफ वाइसिगोन ओमफ्राय बेखौ नायनानै एन्सार होनांगौ एसे गोरायानो माने मोजां रोखोमनि प्रिपेरेसन खालामबा गोरलैसो इउपिएससिआ खिन्थु आंबो क्लियार आं प्रिपारेसनबो खालामखायाखै ओरैनो टेस्टिं नायदोंमोन आं माबायदि होयो कुइसनफोरखौ ओमफ्राय शिल बसुमतारी लाभ इउ टुखौ होनखांबायना उरखाव बसुमतारीखौबो फरायखांबाय सोमदोन नार्जारी आदाया बेसे गोजौ आंनि हाइटआ 5.9 ओमफ्राय डिटिउब थेंक इउ आदा रिप्लाइनि थाखाय गोजोननाय थाबाय नोंथांनिसिमबो राहि बसुमतारी आदानि गस्लाया बेसे लानाय बे गस्लाया एक्सुवेलि आंनि लोगोनि बिमानि दखानमोन बियो ओमफ्राय बेबो आंखौ सिनायामोन ओमफ्राय बे दखानदाराबो आंनि एप्रिलाव बायदों आंखौ बैसागुनि सिगां बे जायनाखि दखाननि बिगोमा बेबो आंनि भिडिअखौ नायो हिसाबै ओमफ्राय गस्लाखौ नैबेखौ खमावनो हरदों आरो ओरैनो बिसोरो 1300 1400 गाहाम लायो नैबे गस्लाखौ बे कटखौ ओमफ्राय आंनो खमाव हरदों आरो ओमफ्राय आंनि लोगोनि बिमा हिसाबैबो खम हरदों ओमफ्राय आंनि भिडिअ नायो हिसाबैबो खम हरदों आरो साबस्क्राइबार हिसाबैबो ओमफ्राय आजिखालि इउटिउब चेनेलखौ बोसोरसेनि उनाव मनिटाइजेसन खालामनो हायोना आदा हाया आंनाबो खाथि जाना दंमोन खालामनो हायो पाक्का खालामनो हायो जास्ट फकास अन योर कन्टेन्ट ओमफ्राय आइ एन हेल' गेमिं मोजां नुदों आदा गोजोननाय थाबाय नोंथांनिसिम मोजां नुनायनि थाखाय थेंक इउ स' माच बिरखां नोंनि लाइभ खालामनायखौ नायगौमोन बे लाइभ खालामगासिनो दं आं ओमफ्राय निउ बड' चेनेल गुड मर्निं आदा माबोरै दं मोजाङै दं बिरखां नार्जारी आदाया पाबजि गेलेयो नामा पाबजि गेलेया फंबाय ओमफ्राय आदाया मायाव मेजर दंमोन आंना मेजरा बटानिमोन अनन्त बर' हेल' नेक्स्ट ओमफ्राय मनजिल ब्रह्म पाबजि लाइभ गेलेबाय आदा आं पाबजि गेलेया दै ओमफ्राय बर' सेंग्रा नोंनि एम इ लाइफआ मा what do you want to do सिगांना प्राइभेट ना गभ जबमोन आगोलना ना गभर्नमेन्ट नङा प्राइभेट जबसोमोन बेनिफ्राय आं दा फरायफिनगासिनोसो दङ ओमफ्राय एम इ लाइफआथ' बिदिनो आङो खिन्थु साक्सेसफुल इउटुबार जानोसो गोसो दङ ओमफ्राय साख्रि फरायनानै माबा मोनसे फिसा फिसौ नागिरसै आरोना ओमफ्राय मोनोबा मोनबाय मोनाबा इउटुबखौ आं प्रफेसनेल खालामलांबाय थानोसै ओमफ्राय महेश ब्लगार मा खबर दा मोजां खबर महेश इभेन होख्राव मा खबर दा मोजां खबर बहा दं आदा आं गुरसुगाव दं इभेन बड' फान आदाया आंनि भिडिअखौबो नायदो आदा आं बयनि भिडिअसफोरखौ नायो भिडिअसफोरखौ डाउनलड खालामनानै रिआपलड खालामनो नाङा जायखिजाया गाज्रि खामानि मावनो नाङा निमनि बसुमतारी आदा नों मारै जाखो मा खबर आदा मोजां खबर महेश आदा औ आदाया पाबजि गेलेया नामा आं पाबजि गेलेया मा खबर मोजां खबर महेश आदा नों इउ एन एकाडेमि रामफुरबिलाव हाबोमोन नामा औ आं आगोल हाबोमोन उन्दैयाव सेल' मा ओंख्रिया सोल ओंखाम जाथ'वाखै नोंथां सेल' बसुमतारी खिन्थु ओंख्रिया जाहैबाय दाउ आरोना ओमफ्राय दा मा फरायगासिनो आं मास्टार्स डिग्रि खालामगासिनो दं बे फरायनायनि थांखिया मा बे फरायनायनि थांखिया आङो सासे स्कलार माने हाखानाय नङा ओमफ्राय मोजां रोखोमनि माबायोबा आं पिएइचडि खालामनो सानदों आरोना बेनो ओमफ्राय जुदि खालामनो हायाबा आरो खालामनो जेबो अरजाला खिन्थु थांखिया बेमोन आरोना पिएइचडि खालामथारनायनि थांखि दंमोन खालामनो हायाबा अरजाला माथो खालामबावनो रावबोथ' लेखा गोरों जाजोबनो हाया माथो फरायबाबो गोसोआवनो थानो नागिरा ओमफ्राय नोंनि लाइभ खालामनायखौ जोबजासे नायगोन आदा थेंक इउ जुदि नोंथाङा आंनि लाइभखौ जोबजासे नायबा ओमफ्राय आं बारा गोबाव थाला दै एसेल' थानोसै आं लास्ट 40 मिनिट थांबायना 69 8 बुरिया आदा गोजोननाय थाबाय बुरिया आदा महेश मा खबर आदा मोजां खबर कामिं सुन 100K साबस्क्राइबार औ फैनायाथ' जानांगौआ नोंथांमोना साबस्क्राइबारखौ बारायहोदो अननानै शेयार खालाम 100K खालामदो थाबनो
जोहोलावगोरि मा दं आदाया ओमफ्राय फ्लरिस गरि आदा उन्दैयाव दतमायाव जिकेआव हाबोमोन दा औ बाहायबो हाबोमोन आं ओमफ्राय सुपार बाइक लायाखै नामा आदा जिकेथ' बाइकखौ बायनो सानदोंमोन ओमफ्राय फैसाखौ माबा मोनसे खामानियाव बाहायबाय आं ओमफ्राय दा बाइकबो बायनो हाला ओमफ्राय केमेरा दाम गोसाबो बायनो हाला बिदि अबस्थायाव जानानै फैबाय ओमफ्राय बाइक बायनो फैसाया एसे दोनथुमबावनांसिगोन एसे गोबाव टाइम लासिगोन 1.5 लाखसो नांगौ मोनसे बाइकखौ बायनो बै माबाया रयेल एनफिल्डआ 350आ ओमफ्राय ममि ओमफ्राय दैथुन दैमारि आदाया मा गेम गेलेयो आं दा एक्सुवेलि गेम गेलेयाखौनो बुंजायो ओमफ्राय आं देन बर' भाइ पाबजि बाल मा गोजोन नार्जारि माबोरै दं आदा मोजाङै दं गोजोन नार्जारि पबित्र नोंनि जोनोम गामिया मा आंनि जोनोम गामिया क'क्राझार सेरफांगुरि जोनोम गामिथारखौ आं खिथानो ना खिथाया सानदों खिथानांगौ र' बै मोनसे भिडिअ'आव खिथानोसै मा होनोमोनलाय बै फेमिलिनि भिडिअ'आव ओमफ्राय प्रमद बर' आदा मा खबर मोजां खबर फंबाय जोंनि सनितपुराव ब्लग बानायफैगोन आं नोंथांमोननि एरै आपार आसामाव आङो डिसेम्बर नङा जानुवारियाव आं प्लान खालामदों गासै आपार आसामाव आं कभार खालामजोबगोन ओमफ्राय बिक्रम ब्रह्म दाउ बिक्रम ब्रह्म मा मेगन सादों नामा नोंथां ओमफ्राय आरबि ब्लग्स आदा जा मोजां नुदों गस्लाखौ गोजोननाय थाबाय आरबि ब्लग्स दानस्रां ब्रह्म लाइकआ बोरै होयो आं होनो लाइकआ दा होथ'जागोन ना होथ'जाया दे आंबो नायाखै दै र' दाहाय भिडिअखौ नायखांनानै लाइक होजायो ओरै लाइक अपसन थाबायखायो भिडिअ बायदि थाहैफिनखायो बेयो नैबे दा लाइभ खालामनाया ओमफ्राय बिक्रम ब्रह्म मा सोङामोन नोंथाङा बिक्रम ब्रह्म प्रबित ब्रह्म आदा नोंस्रा बिदा फंबाय साबेसे आंना बिदा फंबाय सासेबो गैया आब' सानै दङ सासेया हाबा जाबाय ओमफ्राय आदा नोंस्रा HM hey bro how are you I'm fine thank you what about you HM बसुमतारी ओमफ्राय आदाया फ्रि फायार गेलेयो नामा आं फ्रि फायार गेलेया फंबाय आं गेमखौनो गेलेया एक्सुवेलि ओमफ्राय मा खौरां आदा मोजां खौरां एस बर' राहुल ब्रह्म आदा जेनुइनलै गोजोननाय थाबाय राहुल ब्रह्म जेनुइन नङालै फंबाय ओमफ्राय जित नार्जारि आदाखौ लोगो हमनो हागोन नायनो लुबैदों आंखौ लोगो मोनजोबगोन गासिबो आं अक्ट'बराव नोंथांमोनजों मिटआप खालामगोन क'क्राझाराव दुर्गा फुजायाव आङो न'आव थांनाय टाइमाव खालामगोन नोंथांमोना गोसो बायदि रायज्लायफैनो हागोन आंजों ओमफ्राय मेंबायलै ओ ब्र लाइक होनांगौ आदा औ लाइक हो ओमफ्राय उर्खाव ब्रह्म थेंक इउ ब्र खबरा माबोरै दं मोजां निउ बड' चेनेल साग्रिद मुसाहारि हेल' आदा माबोरै दं मोजाङै दं हेल' साग्रिद मुसाहारि ओमफ्राय बिमल सुगारि मा खबर दा मोजां खबर बिमल सुसिता बसुमतारी हेल' कंकाम बर' हाय राजा माबोरै दं मोजाङै दं कंकां मानसिफ्रा खमायलांबाय थाबायसो दै ओमफ्राय दानमानि आदाया गुवाहाटियाव मा खालामो गुवाहाटियाव आं फरायगासिनो दं मास्टार्स खालामगासिनो दं सुसिदा आदा मा फरायगासिनो दं आं एमएससि दं एमएससि खालामगासिनो ओमफ्राय हेल' राजा हेल' बिं डिफारेन्ट गुड मर्निं बिं डिफारेन्ट आबिसार ब्रह्म हाय ब्र नों पलिटिकेल लिडारफोरनि गेजेराव सोर साबेसेखौ मोजां मोनो ब्र पलिटिकेल लिडारफोरनि मादाव आं रावबो मोजां मोना ओमफ्राय राहुल बर' हेल' ब्र हाउ आर इउ आं मोजां खबर राहुल बर' नोंलाय माबोरै दं मनिका बसुमतारी हेल' आदा हाय मनिका बसुमतारी राहुल देब ब्रह्म लाइक खालामदो भिडिअ लाजोबाय हांखो उदांस्रि बसुमतारी आदा नों पाबजिनि बागै मा होननो लुबैयो पाबजिया एक्सुवेलि पाबजिखौ नों मोजां गेलेनो हायोबा पाबजिजोंबो फैसा खामायनो हायो ओमफ्राय बाराद्राय टाइम स्पेन्ड खालामनाङा दै गेमिङाव एकदम एडिक्टेड जालाङो एडिक्टेड जायोबा गिनांगौ माने गेम गेलेयाबानो थानो हायै बायदि जानो नागिरो उनावहाय ओमफ्राय आदा नों पाबजि हेन्डसाम नुखादों गोजोननाय थाबाय इन्स्टा हेल' जोंमा बर' थेंक इउ इज माइ नेट इज स्ल' अके सुसिता बसुमतारी नोङो उनावहाय भिडिअखौ नायफिननो हागोन ओमफ्राय भइस बड'लेण्ड आदाया गुवाहाटियाव मा खालामो आं मास्टार्स खालामगासिनो दङ बर' आदानि क्वालिफिकेसना आंनि क्वालिफिकेसना एमएससि खालामगासिनो दङ ओमफ्राय रहित
मा हें जाखो do you know नोंनिया बेसेबां जाखो नोंथां रहित खेरकाटारि मा सोंदों Susita Basundara, do you know about the Brahmo religion? Yes, of course, I know about Brahmo religion. Susita Basundari, Hi Raja, नोंहा मोजां मोननाय दंना गैया मोजां मोननाय गैया नोंथां नागिरनानै हर सासे मिजिं ब्रह्म आदाना गार्लफ्रेन्ड दंना गार्लफ्रेन्ड गैया बुंबाय आदाया बेसेबां खामायो फार भिडिअ बुरजा खामाया नोंथां बिश्वा इउनिभार्स इउटिउबखौ खुलिनो रोंबा आंबो भिडिअ खालामगौ आदा टेलेन्ट दंना औ मा खालामदों आदा आं ओरैनो जिरायनानै दं एमएससि बोथोरनि मेजर कमप्लिटनि उनावहाय आदाया मा जबखौ रिकमेन्ड खालामगोन आङो एक्चुअलि खालामनो नाजागोन ओमफ्राय जुदि चान्स मोनोबा आं पिएइचडि खालामगोन ओमफ्राय जुदि जायाब्ला आं इउटिउबखौ एकदमबारे प्रफेसनेलाव लाबाय थानोसै आरो ओमफ्राय पंकज सुकाय हेल' पंकज आंनि फेभरेट इउटिउबारा आदा नोंनि ब्लगफोरखौ मोजां मोनो आं लाइकबो आदायाना औ अनसायग्रा बसुमतारी गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ मोजां मोननायनि थाखाय सलिद बसुमतारी आदा नोंनि सोंथिखौ एन्सार हर प्लिज कमेन्ट डाउन सहिद बसुमतारी आरबि ब्लग्स आदा रागा हाबोब्ला रिलाव जब आदा राग होबोला बुजियासै नोंथांनि कमेन्ट्सखौ आरबि ब्लग्स प्लिज कमेन्ट डाउन सेकेन्ड सुसिता व्हाट एबाउट बिजनि सुसिता बिजनियाव जोंनि आइनि न' आं बिजनिखौबो मोजाङै मिथिगौ ब्र मा खालामदों हेभ इउ एभार भिजिटेड बिजनि येस अफ कोर्स ओमफ्राय बिजनियाव जोंना आलासि दङ बिश्वा इउनिभार्स नाइस ब्र थेंक इउ मानजिल बसुमतारी आदा सना मा खालामदों फंबाय सना आं ओरैनो जिरायनानै दं नोंथांमोनजों रायज्लायगासिनो दङ ओमफ्राय इउएन होख्राव माबोरै दं आदा मोजाङैनो दङ इउएन होख्राव दैथुन गयारि हेल' ब्र हावारि मोजाङैनो दं दैथुन ब्रह्म नोंलाय माबोरै दं आंनि फेभरेट हिर'आ नोंसो आदा आं एक्टर नङालै फंबाय बर' इन्टार ओमफ्राय बिश्वा इउनिभार्स ब्र नोंना बेसे मोनो फार भिडिअ ब्र फैसाखौ बारा सोंनो नाङा बारा बुरजा मोना फैसाया खमसो खुनुरुखुम खम समसो जेबो मोना इउटिउबाव ओमफ्राय शिल' बसुमतारी मारै दं मोजाङै दं शिल' बिग फेन अफ इउ ब्र थेंक इउ जिन्टु डेमरि थेंक इउ स' माच नोंनिसिमबो गोजोननाय थाबाय शिल' मा ओंख्रिया सोल ओंखाम आयौ शिल'आ खनसे सोंखो ओंख्रिखौलाय ओंख्रिया दाउसोमोन जोंना आं जाथ'वाखै दाबो हे ब्रादार केन इउ सि माइ मेसेज रुसिता बसुमतारी येस आंनि कमेन्ट्सखौ नायगासिनो दं सुसिता बसुमतारी जेबि बर' क्रिएटर आंनि कमेन्टखौ फरायला नामा डाइरेक्ट कमेन्ट्स खालाम गाहायाव समस्ति बर' हेल' सुसिता बसुमतारी हेल' ब्रादार इउ आदा बर'नि मा ओंख्रिखौ गोथाव मोनो आदाना आं बर'नि ओंख्रि गोथावसिन मोननाया जाहैबाय मा होनो अनलाजों दाउजों ओमफ्राय आदा बिएससि कर्स बागै एसे बुंलाय बिएससि माने बेचलर अफ कम्पिउटार एप्लिकेसन ना कम्पिउटारनि बियो नोङो प्रफेसनेल लाइन थाङो बेयो एकदम प्रफेसनेल कर्स ओमफ्राय जुदि नोङो मोजां रोखोमनि साक्सेसफुल खालामनो हायाबा एसे दिगदार जायो आरो बे प्रफेसनेल कर्सफोरावहाय ओमफ्राय नों जेनेरेल दस्राफोरावबा नों जेनेबा अनेक टिचिं लाइनाव अपरचुनिटि मोनो खिन्थु बै माखासे प्रफेसनेल लाइनाव एसे जुदि नों मोजां रोखोमनि जब मोनहैनो हायाबा उनावहाय एसे दिगदार जाहैयो प्रफेसनेल लाइनाव जे लाबाथाय जब नोङो जेरैखि जाया मोनथारनांगौ ओमफ्राय जुदि मोनाबा दिगदार जायो जेबि बर' क्रिएटर्स गुड मर्निं राजा खुंगुर गुड मर्निं जेबि ओमफ्राय आदानि दानि राजखान्थिनि हाल साला मा सोमखोर बसुमतारी दानि जोंनि राजखान्थिनि हाल साला जाहैबाय जोंनि बर'फोरा मेचुरिटि जायाखै पलिटिक्सआव दा बेनि थाखायनो जोंनि बर' मानसिखौ उल्थां फाल्थां खालामनो जोबोर गोरलै आंबो जुदि पलिटिशियानबा नोंथांमोनखौ उल्थां फाल्थां खालामनो आंबो हायो दाबो जोंनि बर'फोरनि गेजेराव पलिटिकेल लेभेलाव मोजां रोखोमनि डेभेलप जाफैयाखै पाब्लिकफोरा दा बेनि थाखायनो लिडारफोरा उल्थां फाल्थां खालामनानै मानसिफोरखौ एकदम जाम्बाबो खालामो बिसोर सम नोंथांमोना थाल लाबाय था ओमफ्राय खिन्थु बर'फोराबो सानसे सिगां जाहैगोन होमबा जोंनि गेजेराव पलिटिकेलावबो मोजाङै डेभेलप फैगोन दा जोंनि गेजेराव मानसिफ्रा डेभेलप जाजोबाखैना ओंखायनो पलिटिकेल एंगेलावबो बिराद गावजों गाव दाङाबाजि आरोना एकदम सिरियास एंगेलाव थाङो मानसिफ्रा जेन'बा पलिटिकेलनि माबा मोनसे फिसा बाथ्राखौ जेन'बा रियेल लाइफआव माने सिरियास लेभेलाव लाङो ओमफ्राय बिदिनो गावजों गाव दावराव दावसि खालामो बिदा फंबायबाबो ओमफ्राय
बिसिनि कम्पिउटार कर्स औ बिसि आइ न' ओमफ्राय सोमदोन नार्जारि आदाया मा बेदर जायो आङो बांसिन दाउ जायो औ दाउजों बोरमाजों जायो ओमफ्राय बिउटि बसुमतारी आदाया मानो दासान्दि भिडिअ खालामथाराखै आं बिराद बिजि जादोंमोन बिउटि ओमफ्राय बिस्व ब्र ओमफ्राय ओइ पाब्लिकआव बिदि रायलायजाया बिस्वआ बर' सेंग्रा नों मा साइन्सखौ बहा फरायबाय दं आङो गुवाहाटियाव फरायो big fan Ada love you thank you Noizeri thank you so much and love you too bro Didi Vlogs आदाया जिउआव मा जानो सानो जिउआव आङो सासे साक्सेसफुल मानसि जानो सानो साक्सेसफुल मानसि माने आं खुसि आंनो 100% खुसि थानोबानो जायो एकदम मानसि गिदिर जानांलाय आंनो ओमफ्राय थाब गार्लफ्रेन्ड नागिरदो आदा नागिरनानै हरदो फंबाय थाब नागिरनानै हरदो बिरखां नार्जारि आदा खबरा दासान्दि बोरैहाय मोजां नोंथां टिहार्ट नोंनियालाय मा खबर आदा गुवाहाटियावनो थाखायो नामा औ आं गुवाहाटियावनो थाखायो आं बिराद गरम मोनबाय दै आङो बारा गोबाव लाइफआव थानाय जानाय नंला Do you think BCA फरायनानै माइक्रसफ्टआव खामानि मावनो हागोन जुदि नों उनावहाय खालामजोबनो हायोबा ना मावनो हायो ओमफ्राय बांसिनानो बै माखासे इन्जिनियारफोर फरायनाय थायोना बै कम्पिउटार साइन्स माबानिया ओमफ्राय कम्पिउटार इन्जिनियारफोर ओमफ्राय बैसोर बांसिन अपरचुनिटि मोनो बे मा होनोमोनलाय माइक्रसफ्टआव खामानि मावनो बे माइक्रसफ्टनि जानाखि खामानि दं माबायदि ना बिसोर गासिबो इण्डियान मानसिजोबसो नोङो नोंनिया खालि मास्टार्स मा होनोमोनलाय डिग्रिजोंल' जानाय नङा नोङो मास्टार्स खालामथारनांगोन MCA खौ ओमफ्राय नों जुदि उनावहाय माबा खालामनो हायाबा प्रफेसनाव थांनो हायाबा नोङो टिचिं लाइनावबो खालामनो हागोन खिन्थु बाराद्राय अपरचुनिटि गैया दे बे डिपार्टमेन्टआ बाराद्राय एभेलेबेल नङा गासिबो कलेजाव एभेलेबेल नङा बे BCA ओमफ्राय सोमखोर बसुमतारी आदा पाबजि गेलेया आं पाबजि गेलेया हाउ डु इउ डु ब्र आं दा नै ओरैनो जिरायनानै दं मौसोम आदानि फेभरेट ओंख्रिया मा आंनि फेभरेट ओंख्रियाव अनलाजों दाउजों मेन्ड'जा बसुमतारी ब्र नों बिजनियाव फैबा आंखौ मिट खालाम जागोन दे कुमार बसुमतारी आं सासे गार्लफ्रेन्ड नागिरना हरनोसै आसोल नागिरना हरदो नोंथां थाब मेसेज खालामहर आं दाहाय सोमखोर बसुमतारी पाबजि गेलेया नामा आदा आं पाबजि गेलेया नार्जारि पबित्र हेल' ब्रदार नों इउटुबाव बेसे रां खामायनो हायो इउटुबाव बुरजा रां खामायनो हाया नोंथां इउटुबाव बुरजा रां खामायनो हाया इउटुबाव ओरैल' खामायनो हायो खुनुरुखुम नैबेसोल' खामायनो हायो अबेबा भिडिअ'आव ओमफ्राय अबेबा भिडिअ'आव नैबेसोल' खामायनो हायो अबेबा भिडिअ'आव नैबेसोल' खामायनो हायो बुजिबाय दा ओमफ्राय अबेबा भिडिअ'आव नैबेसोल' खामायनो हायो बेसोल' खामायनो हायो ओमफ्राय अबेबा भिडिअ'आव बेसेल' खामायनो हायो गासै अभारअल खुनुरुखुम थाव सोनो आन्था मोनो मानजिल बसुमतारी आदा सना फिल्म डाइरेक्टर जादोंना आदा फिल्म डाइरेक्टर आं जानो गोसो गैया फंबाय बिराद थाखा फैसानि गोनांथि जायो ओमफ्राय आंथ' गलामसो फैसाबो गैखाया ओंखायनो आं जानोबो गोसो जाया बे बुस्थुखौ ओमफ्राय बिरखां नार्जारि थाब साक्सेसफुल जादों आदा थाब साक्सेसफुलखौ बोरै जानो फंबाय इसोरसो मिन्थिसिगोन जानो हागोन ना हाया दिदोम नार्जारि दिनैनि भिडिअ'खौ बारा मोजां नुवाखै माथो आदा दहायनिया मोजां जादोंमोनथ' आं बिराद मोजां इडिट खालामदोंमोन दहायनि भिडिअ'खौ मासुम गैयारि बिग फेन आदा सोमखोर गोजोननाय थाबाय सोमखोर नोंथांनिसिम सासे मानसिनिखौल' रिप्लाइ खालामो माथो आं बयनिखौबो रिप्लाइ खालामगासिनो माथो ओमफ्राय बिग्राय आदा मा ओंख्रि आयु बिग्राय ओंखाम जाथ'वाखै बिग्राय ओमफ्राय बड' एडिटर आंनि भिडिअ'खौबो नायदो ब्र नायगोन फंबाय निरन मुसाहारि हाइ ब्रादार हाउ आर इउ मोजां फंबाय नोंलाय मा खबर हारिश्वर बसुमतारी ब्रनाव फैबा आब'खौबो ब्लग भिडिअ जागोन दे फंबाय अफकर्स हारिश्वर एलबि क्रिएसन लाभ फ्रम उदालगुरि लाभ इउ टु फ्रम क'क्राझार ओमफ्राय एलबि क्रिएसन लाभ इउ फ्रम क'क्राझार ओमफ्राय बिउटि बसुमतारी हिन्जाव लाथ' जायालै नों हाबा जाग्रोदो दे ओमफ्राय फुलाथि बर' दासान्दि खबरफोरा माबोरै दं ब्र मोजाङैनो दं फुलथि लाभ फ्रम उदालगुरि गोजोननाय थाबाय एलबि क्रिएसन ओमफ्राय आदाया बहा दं आदा गुवाहाटियाव दं लाभ इउ आदा गोजोननाय थाबाय आरबि ब्लग्स एलेन ब्रह्म माव दं आदा आं गुवाहाटियाव दङ मिजिं बेंकखौ
एशिया केपआव बेंकक खुंजानाय एशिया केपआव 2015आव बोरला गावनायाव सोर बर' गेले आंखौ मिथिया नोंथां बिमल लाभ फ्रम बरपेटा गोजोननाय थाबाय बिमल स्वर्गियारि आंबो नोंनिसिम गोजोननाय बावहरबाय सोमखोर बसुमतारी आदा बेंगलनि आदा नोंनि भिडिअखौ मोजां मोनो सोमखोर बसुमतारी जोबोद गोजोननाय थाबाय बेंगलावबो आंनि भिउवार्स दं होननानै आं दिनैसो मिथिबावबाय नै ओमफ्राय जापान बसुमतारी आदा इउपिएससिआव मा अपसनेल साबजेक्ट सेलेक्ट खालामनायमोन आं फिलिम्सखौनो पास जायाखै नोंनाव ओमफ्राय नों बै मेनाव साबजेक्ट मा होनोमोनलाय इउपिएससिनि मेनावसो नोङो अपसनेल साबजेक्ट मोनो ओमफ्राय बर'बो मोनो लेंगुवेज साबजेक्टआव बै बर'नि पास जानाय दंना फोरमानमोन बिथांमोनाव सोंनो हागोन नोंथांमोना ओमफ्राय आदा नों मानो बारा भिडिअ बानायला टाइम मोनाखै सानरोबाय ओमफ्राय जेबि बर' क्रिएटर थेंक्स बर' गेजेर गेजेर बिदिनो लाइभ फैबाय दा जागोन दे जेबि बर' क्रिएटर्स मिजिं मोसानाय दिनै नों लाइभ भिडिअ नायबाय आदा गोजोननाय थाबाय हेल' सुदेम ओंखाम जाथ'वाखै फंबाय दाउसो जोंना ओंख्रिया हाय ब्र' नों माबायदि सिख्लाखौ समायना नुयो आं सिख्लाखौ ओरैबायदिखौ मोजां मोनो गोजौ ओमफ्राय मोखाङा ओरै एसे गोलाव आंबादि ओमफ्राय गोजौ जानांगौ आरोना फिगारा एसे मोजां जानांगौ एसे रानथेंद्रायबो जानो नाङा एसे आंबादि आरोना बेबायदि बाराद्राय मटिबो जानो नाङा बेबायदिखौ मोजां मोनो आं ओमफ्राय खानाय स्ट्रेट मिनिजोबसिगोन मानसिफ्रा आंखौ आर'नाइ एमजे थिग आदा लाइभ खालामनानैनो आदानि माखासे खोथा मिथिबाय औ नोंथां ओंखायनो आं लाइभआव फैदों आदाया ओंखाम जाखांबाय नामा ओंखाम जाथ'वाखै नार्जारि आदा आंहा एसे खामानि फैबाय स्ट्रिमखौ नुदोंब्ला गोजोन्थों नों उनाव नेक्स्ट नायफिननो हागोन ओमफ्राय हाय आदा मा खबर मोजां खबर महित सुसिता थेंक इउ आदा फर साजेस्टिं मी एबाउट बिसि एक्सुवेलि आइ एम स्टाडिं बिसि फार्स्ट सेम स' आइ वाज आस्किं इउ अके बेस्ट अफ लाक अल दा बेस्ट सुसिता बसुमतारी ओमफ्राय निरजायगयारि नों रावनिबो नंदां आदा नों रोंनायबो नंखायादां आदा औ आं नोंबा माखौ होनामोनथाय ओमफ्राय दोमदैमारि आदाया बबेनि मा जायगानि बानायबाय था बिदिनो मोजां जागोन दे दिदोम लेन्ड ब्रादारा बबेयाव थायो आं गुवाहाटियाव थायो आङो दा मास्टार्स खालामगासिनो दं मा बाव दं आदा मोजाङै आं दा गुवाहाटियाव दं सानद्रोमै एम टेकनिक आदा नोंथाङा थांखि जिउआव आंनि थांखिया बिदिनो सासे मानसि मोजां जानायनि ओमफ्राय मानसि मोजांखौनो जानो हानो नागिरा माथो ओमफ्राय जिन्थु दैमारि आदाया माब्लानिफ्राय इउटुब स्टार्ट खालामा आं 2018निफ्राय बिक्रमजित बसुमतारी आदा मा खबर मोजां खबर नोंथां आरो नोंथांमोननिसिम रिकुवेस्ट नोंथांमोना अननानै प्लिज शेयार खालाम साबसक्राइबारखौ 100K खालामदो थाब नोंथांमोननो फेमिलि भिडिअ नायनो होननायखौ नुगोन एसे उनावनो आं दा न'आव मा खालामगोन ओमफ्राय आदाया बिक्रम मनमसारि मोजां खबर नोंनियालाय मा खबर बिक्रम सुसिता बाय दा वे visit Bijni okay the puja seasons you are most welcome ada of course Susita Bosumtari our grandmother house was जोंनि मा होनो बेखौ आनै जोंनि आनैनि न'आ बिजनियाव दं ब्लग खालामगोन बिजनिनिखौ हाबायाव लेंहरथारलै बिउटि जागोन दे हाबायाव लेंहरगोन आदा आं भिडिअखौ नायगोन ना नाया आं बांसिन बयनिबो भिडिअखौ नायो लाभ इउ फ्रम रौता लाभ इउ फ्रम क'क्राझार डिडि ब्लग्स हाउ मेनि फेमिलि मेम्बार्स अफ वी हेभिं 4 फेमिलि मेम्बार्स ओमफ्राय आदा नों माबाफोर साख्रि मावो नामा आं आगोल साख्रि मावोमोन दा मावला ओमफ्राय मिजिं ब्रह्म मानो मिथिया जाखो आदा आंनि कुइसनखौ बाहायनो हरफिन दे ओमफ्राय लाभ फ्रम सनितपुर लाभ फ्रम क'क्राझार समायश्री बिराट गयारि हा थेंक इउ बाय बाय ओमफ्राय हा आरबि ब्लग्स आं मोननै कमेन्ट खालामबाय आदा माथो मोनसे रिप्लाइ खालामाखै लिनेक्स कमेन्ट्स डाउन बिल' दानो कमेन्ट्स खालामफिन आं जेबो सोंलालै मानसिफोर सोंनायखौल' खोनासंसै दे सों माबार सों थाइलेण्ड माबार सों आइयौ बेटारि जोबसै माथो थेंक इउ आदा 100K जाथों आदा बर'नि गेजेराव आदायानो गिदिर इउटुबार जाथों गोजोननाय थाबाय आंखौ बोर सारस्रिनायनि थाखाय LK नोंथां थेंक इउ ब्र थेंक इउ गोजोननाय थाबाय LB क्रिएसन ओमफ्राय मा सानो भिडिअखौ दोनथ'सै नामा रायजो राजा नोंथांमोन फंबायमोन बिनानावमोन आदा मा ओंख्रि जागोन हो आदा ओंख्रिया जोंना दाउसो दाउ आगै
भास्कर बर' इन्टारटेनमेन्ट ओंखाम जादो आदा ओंखाम जानोसै फंबायमोन नोंसोरबो मा खामानि मावनांगौ मावदो दिनैहाय आंनि लाइफआव फैनानै टाइम हगारनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय ओमफ्राय नोंथांमोना थाब कमेन्ट्स खालामबानो जाबाय आं भिडिअखौ दोननोसै सुसिता ब्र' your channel is famous thank you सुसिता बर' नोंथाङा आंनि चेनेलखौ आरो शेयार खालामनानै फेमाससिन खालामबाव डिडि ब्लग्स बिएससि बटानि what kind of job you suggest bro बिएससि बटानि नोंथां एक्चुअलि ना दानि बाजाराव डिग्रिजों जेबो जबखौनो मोननो थांनो नागिरला बिराद खस्थ' जाबाय माने बांसिनानो बयबो मास्टार्स डिग्रि खालामो ओमफ्राय डिग्रिल' खालामोबा ओमफ्राय नों बिराद एग्जाम होबाय थानांगौ जायो ओमफ्राय नों जुदि मास्टार्स खालामोबा एसे सुबिदा थायो आरो सुबिदा थायो ओमफ्राय नों जे ओरैनो नों बिएससि बटानिल' खालामा नों जेबो जबखौनो मावनो हाया टिचिं लाइननि अनगायै ओमफ्राय नोङो ओरैनो माखासे कम्पिटिटिभ एग्जामफोरखौ होनो हागोन आरो ओमफ्राय खामानियानो जानो नागिरा बिनि थाखायनो आं मास्टार्स खालामफिनदों एमएससि खालामफिनदों आं ओमफ्राय आं नोंखौ साजेस्ट खालामनाया नोङो नाम्बार वानाव आं नोंखौ साजेस्ट खालामनो हायो बेनो जाबाय नों मास्टार टिचिं लाइनाव हायो डिडि ब्लग्स ओमफ्राय एल एन ब्रह्म गुवाहाटियाव मेकानिकेल इन्जिनियारिं कलेज दं नामा बै दङ ना माबायाव गभर्नमेन्ट माबायाव मा होनो आइआइटि ओमफ्राय मेकानिकेलनिया प्राइभेट इउनिभारसिटि दं इउएसटिएम दं रयेलावबो दंदां मेकानिकेला रयेलाव दंना गैयाथाय रयेलावबो दङगोन आं ओमफ्राय मा खबर आदा ओमफ्राय मोजां खबर लफम ब्र' नोङो भिडिअखौ प्रकाश नार्जारिनि भिडिअ आं बयनिबो भिडिअखौ नायो हेपि सानडे आदा राम ब्रह्म नोंनिसिमबो हेपि सानडे बाय बाय ब्र' सि इउ नेक्स्ट भिडिअ अके रायजोनि खामानि दं अके बड' अके बाय बाय सि इउ सुन बाय बाय आरि ब्लग्स र' आदा आङो फोजोबनो सानामोन नोंथांमोन ओमफ्राय नै मबाइलाबो बेटारि चार्ज गैला ओमफ्राय खामानि दं आंहा एसे ओमफ्राय नोंथांमोनाबो टाइम हगारबाय थानो हायाना आंनि थाखाय जेनेबा एथ' गोबाव रजे थेंक इउ ओमफ्राय निलान बहा दङ बस आङो क'क्राझार गुवाहाटियाव दङ मैदुन बसुमतारी मारै दं आदा मोजाङै दं आर'नाइ एमएमजे मोजां आदा बाय बाय आदा दाखौ मा जागोन बिस' आङो बिदिनो मा होनदों बुजियासै आं सेंग्रा आंनि कमेन्टनि रिप्लाइ हो कमेन्ट्स खालाम नोंथां बर' सेंग्रा आदाना गार्लफ्रेन्डना कल खालामबाय नामा मिजिं ब्रह्म कल खालामाखै नोंथां गार्लफ्रेन्ड गैयाना रिंसार बसुमतारी आंबो नायनो मोजां मोनो गोजोननाय थाबाय रिंसार सन्जय दे बाय आदा बाय बाय एलाइन गुवाहाटियाव मेकानिकेल इन्जिनियारिं दं नामा मेकानिकेल इन्जिनियारिं माने बै सिभिल इन्जिनियारिंआथ' बै माबाना मेकानिकेलनिबो दङ बै माबायाव आइटि आइआवबो मेकानिकेलनि दंना ओमफ्राय प्राइभेट इउनिभारसिटियावबो दङ मेकानिकेलबो दं सिभिलबो दङ इलेक्ट्रिकनिबो दं अनेकनि माबानि दं प्राइभेट इउनिभारसिटिफोराव गुवाहाटियावथ' गैथारा माबाया प्राइभेट इउनिभारसिटिया ओरै रयेल थाबाय ओमफ्राय इउएसटिएमआव दं बे इउएसटिएमआ गुवाहाटि आसाम गोलैया माबायावसो मा होनो मेघालयआवसो गोलैयो ओमफ्राय निरन मुसाहारि जागोन दे ब्रादार दोनदो दे सम मोननायाव भिडिअ खालामना जोंनो नायहोबाय था ब्रादार जागोन निरन मुसाहारि आङो फोजोबनो सानबाय एकदम ओमफ्राय नै बारनालि बसुमतारी डेन्जार नुदों आयौ मानो गिनो नाङा बारनालि बसुमतारी बारा फरायनाङालै फरायगासिनोसो नामा जि क्रिएटर आदाया बाइक लाबा राइड खालामगोन ना खालामा बाइक लाबा राइड खालामो नोंथां नोंबा जेखौबो खिथाव लानानै बेरायगोन बाइकआ दंखायो ना ओमफ्राय सुपार बाइकसो गैया सुपार बाइकथ' बायनो हानाय नङा ओमफ्राय एसे बाइकखौ आपग्रेड खालामनो सानदोंमोन आं रयेल एनफिल्ड लानो सानदोंमोन ओमफ्राय माबा फैसाखौ मोनसे खामानियाव बाहायबायना ओमफ्राय बायनो हायासै ओमफ्राय डिडि ब्लग्स थेंक्स फर साजेसन इउ आर वेलकाम डिडि ब्लग्स आरबि ब्लग्स लाभ इउ आदा लाभ इउ टु आरबि ब्लग्स रजे बाय बाय आदा पाबजि गेलेलाय आदा अके आं उनाव पाबजि गेलेगोन दे बड'सा क्रिएटर बाय आदा सि इउ नेक्स्ट टाइम अके ओमफ्राय हेल' आदा नों बेसेबां इयार्स जागोन आङो दा 23 ओमफ्राय हेल' बेसब्ला अके हेन्डसाम नों गोजोननाय थाबाय कामिर आदा दसे थाबावोबा मोजां जागौमोन बिस' नै मबाइलाबो चार्ज गैला ओमफ्राय नै बाराद्राय गोबावबा मानसिफोराबो लाइभ भिडिअ रेकर्डेड थाबायना बेखौ नायफिननो बायो ओमफ्राय थेंक्स निरन थेंक्स बाय बाय ओमफ्राय आदा गिभ अवेखौ माला होगोन जों दाउ इडिटर्स बेखौ आं अक्ट'बराव खालामनो सानबाय दे फुजायाव आं बेखौ इनफरमेसन हरजोबगोन बयनोबो ओमफ्राय मिटआपखौबो अक्ट'बराव खालामगोन ओमफ्राय गिभ अवेखौबो ओमफ्राय जांगिलास बसुमतारी बहा दं आदा आं दा गुवाहाटियाव दं एमटेकनि बाय बाय आदा आं दा जुनियर इन्जिनियारिं अट'मबाइल लाना समखौनो मोनला अके आर'नाइ एमजे उरखाव नार्जारि आयै फन दाहरथ' रावबो अननानै प्लिज
फंबायमोन कमेन्ट स्टार्ट खालामसै दे एबार आंनिखौ फरायजोबसै ओमफ्राय जा मोजां मोनदों आं दा नोंथांनि भिडिअखौ थेंक इउ आरबि बड' इन्टार गाबोन लाइभ होबावो दा गाबोन फैथ'नो हानाय नंला आं रक ब्रादार बहा दं आं दा गुवाहाटियाव दं मानो माला लाइभ खालामबावगोन आङो अक्ट'बराव खालामगोन प्रबित ब्रह्म आदा आं नोंनि भिडिअखौ जेब्लाबो नायबाय थायो थेंक इउ प्रबित मिजिं बाय बाय आदा नेक्स्ट टाइम बाय बाय बिशुआ थेंक्स ब्र' बारनालि उफाय गैया सानदेबाबो माथो फरायखौनो काट खालामनो हाया माथो उफाय गैया सानदेबाबो माथो फरायनायफोरखौनो काट खालामनो हाया माथो अके फरायनानै दोननो आंनि एगजामाव खिथाबानो जाबाय बारनालि बसुमतारी एलेन ब्रह्म नोंनि एमा मा आंनि एमा बिदिनो मानसि मोजां जानायनिमोन ओमफ्राय मानसि मोजांथ' नङा आं खुसि थानो बिराद लुबैयो साख्रि मोनाबाबो जायखिजाया खुसि थाबानो जायो आंनि लाइफआ बेनो आंनि एमा खुसि थानो मोनबानो जायो एकदम सुख सान्थि आरोना गुकुल नार्जारि माबोरै मोजाङैनो दं गुकुल जिन्टु बाय बाय ब्र' अके फंबायमोन आगैमोन आदामोन बाजैमोन गासैबो नोंथांमोना आंनि लाइभआव फैनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ टाइम होनायनि थाखाय जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोना आंखौ थाबैनो 1 लाख साबसक्राइबार खालामनो थाखाय भिडिअखौ एसे शेयार खालामदो गिभआवेआ अक्ट'बराव जागोन मिटआपआबो अक्ट'बराव जागोन फेमिलि भिडिअआबो अक्ट'बराव जागोन नोंथांमोना सिन्था खालामनाङा दा दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामदो आरो सोरबा साबसक्राइब खालामनाया साबसक्राइब खालामफिनबाय थायो बाहाय थुफिन नाङा जायनाखि साबसक्राइब खालामखाबाय बिथांमोना जेबो खालामफिन नाङा ओमफ्राय नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ बयनिफ्रायबो सिगांसिन नायनो लुबैयोब्ला आगदाथिनि बेल आइकनाव प्रेस खालामदो दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबनो सानबाय आं मोननैसो कमेन्ट्स फरायबायसो बाय बाय होनबा एलेन अके बाय लिनेक्स सार नोंनो आंनि बड' इउटुबार गोजोननाय थाबाय लिनेक्स बसुमतारी गुवाहाटि मा जायगायाव दं आदा मानजित आं दा गरसेगो दं दा भिडिअखौ आं बायनो फोजोबनोसै गोजोन्थों बयनिसिमबो थेंक इउ सो माच बाय बाय लोगोफोर